मोननैसो आपडेट्स लानानै फिन खेबसे चेनेलाव फैफिनबावनाय जाबाय रायजोफोर जायफोरा इन्टारेस्ट मोनो नैबे भिडिअखौ नायलांनो हागोन आरोना थ' नोंथांमोना मिथिनो मोनखादों भिडिअआ माबे टपिकनि सायाव जानो थांगासिनो दङ थ' सावरायलांगोन आङो टाइटेलाव होखादों आरो थाम्बनेलावबो होखादों थ' टाइटेलाव होनाय बायदिनो सावरायलांदिनि जोङो बयबो मिथिनो मोनखादों नङा होमबा जिथु आपडेट्स जोंनियावहाय दा ओंखारबोदों आरो सावरायलांनि सेथि आपडेट्सआवहाय थागोन जोंहा जिथुनिखि रोजा रोजा आइजोफोरनि एकाउन्टआव रां बा जोङो मिथिनो मोनदों बेखौहाय रोजा रोजा आइजोफोरनि एकाउन्टआव रां माने पार्सनेल एकाउन्टआवहाय राङा हाबाखैब्लाबो जोङो एसएचजिनि जिथु आइजोफोरनि ग्रुपआवहाय जोङो बेबायदि 15,000 रां जोङो फैनायखौ मिथिनो मोनदों थ' निस्सय आइजोफ्राहाय मोनगोन आरो 15,000 बाबो एसेब्लाबो खामानियाव फैगोन नङा होमबा सरकारनिफ्राय मोननाय जिहेतु ना थ' बयबो मोनदों जानांगौ आरो जोङो मिथिनो मोनदों माखासे मानिफोरनाहाय बेबायदिनो नाम फैयाखै खायफा खायफा गटफोरना आरो खायफा खायफा गटफोराहाय नाम फैदों जायफोरा नाम फैबायबा लिस्टआव फैनायफोरा मोनसिगोन जाहैदों आरो माखासेफोरा मानो थालांखो मानो माखो बेखौहाय मिथिला ना सरकाराबो खनसेयावनो होजोबनो हाला थ' बे सोंलु जानानै थाबाय आरो उननि समाव मोनगोन ना मोना ना थ' रोजा रोजा आइजोफोरनि एकाउन्टआवहाय 15,000 हाबफैलायबाय नङा होनबा दा लालायदो बेखौहाय जोबोद मोजां खौरां इन्टारेस्टिं ना थ' बिदिब्ला जोङो गुबुन मोनसे आपडेट्सआव थांदिनि गुबुन मोनसे आपडेट्सआ बेनो नैथि आपडेट्सआवहाय थागोन थ' नैथि आपडेट्सआव जोंहा जिथुनिखि दानि बिटिसिनि सरकार ना थ' हाग्रामा महिलारि सार दा इलेक्सननि सिगाङावहाय जेरैबायदि माने प्रतिश्रुति होलांदोंमोन जेरैबायदि खोथा होलांदोंमोन नङा होमबा मोनबा गेरेन्टि लानानै फैदोंमोन दा बे मोनबा गेरेन्टिखौ मानगोनां हाग्रामा महिलारि सारा मावनो थांगासिनो दङ जेरैबायदि दा जोङो दहायनि सेथि आपडेट्सआवनो सावरायलांखाबाय नङा होमबा बे सेथि आपडेट्सआवहाय 15,000 रां माने चेक राननाय बे चेक राननायखौबो जेरैबायदि खोथा होदोंमोन हाग्रामा सारा मावबायानो नङा होमबा आरो बेजों लोगोसे बेबायदिनो माखासे आरो चेक राननाय खामानि दंबावोमोन अलरेडि बेबो जानानै थांजोबखाबाय जानांगौ जेरावनाखि 2 लाख जायफोरना नाम फैदों ना लाइमोनफोरनो बे 2 लाखखौबो रानबाय जानांगौ जानो हागौ जोंफोर मोनाखै आरो जों खबर मोनाखैब्लाबो निस्सय गोबांफोरा मोनदों जानांगौ बे 2 लाखखौहाय ना थ' बिटिसिनिखौ बारा फात्ता मोनस्लाबा नङा होमबा मेनेज जानानै थाखायोदां दा जियानो हक थेवबो मोननायफोरा मोनदों आरोना दा बिदिब्ला जोङो बे मोनबा गेरेन्टिखौ नुनो मोनगोन आरो लोगोसे हानि फात्ता होनायनिफ्राय थ' बेबायदिनो चेक राननायनिफ्राय ना लाइमोनफोरनो बेबायदिनो अनसुंथाइ होनायनिफ्राय बेबायदि आरो गोबांथार हाग्रामा महिलारि सारा इलेक्सननि सिगाङावनो प्रतिश्रुति होखादोंमोन आरोना थ' थिग बेबायदिनो दा मावबोगासिनो दङ आरो जोङो नुलांबाय थानो मोनगोन उननि समावबो ना ইলেকশনৰ প্ৰতিশ্ৰুতি দিয়া 5টা গেৰেণ্টি সেইটো ওদালগুৰিৰ পৰা আৰম্ভ কৰিব ব্লক ৱাইজত মানে 5টা গেৰেণ্টি যেটো বেনিফিচিয়াৰী ইহঁতক বেনিফিচিয়াৰীসকলক চেক বিতৰণ কৰা আৰু মাটিৰ পাট্টা দিয়া आरो बिदिब्ला जोङो जोबथारनायाव गुबुन मोनसे आपडेट्सआव थांनि बेनो जाहैबाय जोंहा PM किसाननि 22 नम्बर इनस्टलमेन्ट थ' जोङो बयबो नेनानै दङ नङा होमबा थ' बे 22 नम्बर इनस्टलमेन्टआबो जोंहा एकाउन्टआव हाबनो थांगासिनो दङ आरो जोङो साननैसो नेबावदिनि थ' अब्लानो जोङो रांखौ मोननो थांगासिनो दङ आरोना रायजोफोर गोलाव खालामला दिनैनि आपडेट्सआ बेसेखिनियानोमोन नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन गोजोन्थों बाय बाय